आंखौ लानानै ससियेल मिडियायाव बहुत दावराव जागासिनो दङ। जुरि अफिसियेल बे नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ, मानोना नैबे भाइरेल भिडिअआ जुरि अफिसियेल नैबे चेनेलनिफ्रायनो जागायजेनदों आरो नैबे भाइरेल भिडिअआ जागायनायनि मेन रिजन आरो गुबै जाहोनखौ नोंथांमोननो आङो फोरमायनो थांगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावदे लोगोफोर, मानोना बेबायदिनो गोदान गोदान आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थागोन आरो लोगोफोर, जुरिनि बयनिख्रुइ देरसिन गोरोन्थियानो जादों रिलेशनशिपआव थानाय समाव सेंग्रानो गावनि देहा सोलेरखौ गथायनानै होनाया बयनिख्रुइ देरसिन गोरोन्थि जादों। बिनिखायनो दिनै जुरिया थानो हायाखै। जुरिया बुंदों, आङो बेबायदि माब्लाबो सानाखैमोन बेबायदि आंनि जिउआवबो जे बेबायदि भाइरेल भिडिअ फैगोन होननानै। नाथाय जुरिया थानो हायाखै। जुरिया ओरैबायदि सिन्था खालामबाय, आं बे बरबाद जाबाय आङो नोंखौबो नागारा होननाय बायदि, नोंखौबो आं गारा होननाय बायदि जुरिया दिनै नैबे माखासे एभिडेन्स हिसाबै, फोरमान हिसाबै नैबे माखासे भाइरेल भिडिअफोरखौ दिनै ससियेल मिडियायाव फोसावनायखौ जों नुनो मोनदों। जुरि अफिसियेल चेनेलनिफ्राय जोङो फोसावनायखौ नुनो मोनदों आरो रायजो राजाफोरा दिनै नुनो मोनदों, मोनथिनो मोनदों। दिनै आंबो नोंखौ नागारा नैबे माने नोजोरजों, थांखिजों नैबे भिडिअखौ भाइरेल खालामनाय जादोंमोन। नाथाय बियो मोनसे समाधाननि मोनसे बिजों नङा लोगोफोर, बियो समाधान जेंनाखौ सुस्रांनायनि बे मोनसे बिजों नङा, लामा नङा। दिनै सोरबा सासेखौल' बदनाम खालामनाय जायाखै नैबे भिडिअआ। नै जोङो बेफोरबायदिसोमोन, नै जोंनि आखल आखुफोरा बिदिसोमोन, नै जोङो बिदि जादोंमोन, नै जों ओरैबायदि जादोंमोन, नै जों ओरैबायदिसो होननानै फोरमायनाय जादों लोगोफोर। नङा लोगोफोर, नैबे भिडिअआ सोरनिबा केरियारखौ, सोरबा सासेनिल' केरियारखौ बियो बरबाद खालामनाय जायाखै, माने गावसोरखौ खिन्थानायसो जादों, माने जोङो ओरैबायदि मोन होननानै, नङा होमबा लोगोफोर? थ' बिनिखायनो बेयाव जेबो मुलाम्फा जानायखौ जोङो नुहुराखै। आं खहा जानायखौसो नुहुरदों आरोना लोगोफोर। थ' आं बिनिखायनो खावलायो, बेबायदिनो सेंग्रा सिख्ला समावबो रिलेशनशिपआव थानाय समाव माब्लाबो हाबा जायैनि सिगां गावनि देहा सोलेरखौ गथायनानै होनाङा। सेंग्राफोरनो माब्लाबो गथायना होनो नाङा। थिग बेबायदिनो जोंनि गेजेराव जाथाया जायो आरो फोरमान हिसाबै, एभिडेन्स हिसाबै नैबेफोरबायदि भिडिअखौ लाबोनाया सोरबा सासेनि केरियार, लाइफखौ डेस्ट्रय खालामनाय जाया, गावखौसो फोरमायनानै लानाय जायो, गावसोरखौसो खिन्थानानै लानाय जायो लोगोफोर। नङा लोगोफोर? थ' नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांदो। जुरि अफिसियेल चेनेलनिफ्राय नैबे जिथुनाखि भाइरेल भिडिअ ओंखारदोंमोन, नैबे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन, अब्लानो नोंथांमोना बाथ्राखौ मोजाङै बुजिनो मोनगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना गासैबो मिथिदों, आंखौ लानानै ससियेल मिडियायाव बहुत दावराव जागासिनो दङ। जुरि अफिसियेल बे फेसबुक पेजाव जुरि होननाय सासे सिख्लाया आंखौ बहुत बदनाम खालामदों। जों सानैबो रिलेसनाव दङमोन, खिन्थु जेथिया आङो जुरिखौ मिथिबाय, बियो सासे हाबा जानाय सिख्ला आगोलावनो आरो डिभर्सबो जायाखै, प्लास बिनिया आगोलनिफ्रायनो गथ' सासे दङ, राजा नामा। बिनिफ्रायनो साइड जाबाय। रायजोफोर, बेफोरखौ गासैबो मिथिनानै आं बेखौ माबोरै एक्सेप्ट खालामनो, आरो आंनि न'खरा मालाबा दायो आंखौ एक्सेप्ट खालामनो हाया।
जेनेबा आंनि लाइफआव आङो रावबो सेंग्राखौ जे आङो बेबायदि थगायनानै बा आङो सिख्लासो बा आङो माबासो आंहा प्रब्लेम गैया जेबो प्रब्लेम गैया बेबायदि बुंफेरनानै जे आं रावबो सेंग्राखौ आङो दिनैसिम आङो बेबायदि फसायनानै आङो लायाखै बा आङो लाइफ टाइम आं बिदि थानोबो हागोन आं जिन्दगीखौ आङो लाइफखौ आङो जुजिलांनोबो हागोन आं हारसिं थानानैब्लाबो मानोना नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ आङो माने मानि थाखाय आं बे भिडिअखौ होनाय जादों बा मानि थाखाय लाबोनाय जादों आंनि गासै प्रब्लेमखौ आं बिनो खोन्थादोंमोन A to Z खोथा बियो आंनि मिथियो जुदि मिथियाब्ला मानो इमान इमिडिएटलि हाबा खालामगोन बियो बे बाथ्राखौसो नांगौ दा आंखौ सानथामनि आगोलाव गासै अल ब्लक खालामजोबदों आंथ' हायरान जाला मानो थाखाय ब्लक खालामदो आंथ' बहुत भाबिनानै माने पार मोनाखै स' आङो दिनै खोनादों जे बिहा माने हाबानि डेट फिक्स जाबाय सिख्लाखौ न'आव लाबोना दोनफैदों बेबायदि होनिबाय ओमफ्राय दा बे सिख्लाया जे मिथियामोन नामा जों रिलेसनाव दङ होननानै मिथियामोन नामा सिख्लाखौ आङो दाय हमनो थाङा बास बे सिख्लाखौ बियो मा होननानै बियो गनायनानै लानो हाखो आरो आंनि A to Z प्रब्लेमखौ बिमा बिफाया मिथियो रिलेसनाव थानायखौ मिथियो रायलायनायफोरखौ मिथियो लोगो हमनायफोरखौ मिथियो आंनि रुमाव फैनायफोरखौ मिथियो आंखौथ' बियो जेनेबा सिख्लानानै आंथ' बुंना लायाखैना बिखौ फार्स्ट टाइमाव मानसिखौलाय फार्स्ट टाइम लोगो मोनबाथ' आङो बुंना लानो हायाना सब आंनि गावनि प्रब्लेमनि बाथ्राफोरखौ दाथ' आङो बियो जाय समाव आंखौ